You. Rồi hen du nicht schlecht. Rebel bro. Rale bani khare. Barrel rabe. Da la ulere la.
थुनथुलि सफैदोंमोन माथो खारबायसो नामा माबाला मा होनदों माबाला मा थाखो नोंहानो रावैहाय उन्दुनोसो आङो everyone thank you गारदावाखैलै मा गारदावाखै दहाय होला होनना दानबावबायसोमोन आङो ओमफ्रायसो गोदानसो होफिनदों biro on betul मोनदों ओमफ्राय मोनानि आरो बोरै जाया ओइ नेटआ माबादों माथो फुङाव सिखारना नायबा गैलामोन आंना दंनाया दंबावो आं 6थायाव दानदोंसो गल जाबायना गिदिंनासो थादों ओमफ्राय दाननासो गोदान होफिनदां साराया उन्दुनोसै नो उन्दुनासो दंखायोबा दा सोलाबा
दोनबायखौमोन अरला आं गारि सालायदों नामा दे बे बुङो उन्दुबायसो दङ होनबा उन्दुनासो दं अखा हादों नामाब्रा हाथ'वाखै दिनै हायाखै
र' दुगैनोसै दानिया बेब्र' अन आर'थि सौहैदों थेंक इउ थेंक इउ थेंक इउ दाबो सालायगासिनो नामा थेंक इउ
นั่นwe on thank you bro. What you on?
Arjun, thank you. Arjun, only me, bro. Thank you. Arjun, thank you, thank you.
Oh. Oh. Ah. Artion. माला होखोनो नुस्लाबासै आङो दहायनो होफिनदा दसे जाबाय अन दोनबाय दै अके दे आरटि अन
MMB bro, thank you. On, thank you. MMB bro, thank you so much. Sampai di mana orke? Archeon, thank you bro. Day. Shani looks to live it. Archeon, thank you. Kurwa, nawet zmianę. MMB bro, thank you. Archeon, MMB bro. Thank you.
Pilleri peşimden şahalino. On, Maruti on. On, thank you. 진타그려보라니상 5 minute 타보시. Ơi. गाबोननिफ्रायनो हलि खेला देउल गालांगोन थादोंमोन सानसे जायो बाथा माबायाव हाबायाव सानबोर Maruti on. On, thank you. ओंखारसिनानै थाबोनो जौआमोन गावदों थाबोनो दिनै मोनाव खावना होनदां दाबो होखाङा 2था जालाय बारलायलांबायदां बिदिनो होनलांसै दखल थालै दखसुर खेबना गाबगांहोजानो जों Maruti on, thank you. जाना थाबाय नोंलाय माथो मिथिगौ
on thank you गिदिरथार थाखायो माबाबो बाय बाय खालामदो लोगोफोर बाय बाय दोनसै आं थेंक इउ सै जोबजासे सापर्ट होनायनि थाखाय गोजोननाय थाबाय बाय बाय अल फ्रेन्ड आं सुनानै होदों खांबो जायो हासिया लाबो माबासो हास बाय बाय दोनबाय आं